जों बिमा माहारि जोंनि मोदाय गनाया बेनाव नाङाबा फाबाबो गनाय नङा दै। बर' रायजोआव हाखौ लानानै थागिबि सुबुंफोरनि दुंहाव थासारि। गावनि हायावनो रैखाथि गैयैया बेनिख्रुइ मा दुखुसिन दंबावो। सानै साथामजों पुलिस लायानो जोंखौ खमायबाय थायो बिराद असान्थि खालामो जानो लोंनो जोंहा जेबो सान्थि गैला। पेट्रल थावखौ गावनि मोदोमाव लखबनानै लानाय नुथाय गावनि था-मोनथानि रैखाथिनि थाखाय। प्रमद बर'आ सनानि बड'लेण्डखौ सुइजारलेण्ड बानायनो होननाया बेनो नामा? बिटिआरआव गोजोन फैबाय होननाया बेनो नामा? नैबे नुनाय थासारिया मा फोरमायो? सान्थिसो खालामफैदों बिसोरो मा सान्थि खालामफैदों बिसोरो जेबोथ' सान्थि खालामफैयाखैना जेबो गैया जेबो सान्थि गैया। गावनि था-मोनथानि थाखाय गावखौनो जिउ बाउनो थाखाय पेट्रल थावखौ गावनि मोदोमाव लखबनानै लानाय नुथाया बेसेबां गिथावना थासारि। थै होगोन जों जिउ गारगोन थै होगोन होमबाबो जों नागारा। जों नुयैयाव खोमसियाव जुदि गायोबा जोङो फुगोन जों गारा बेखौ जों फुगोन। पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाइ फाग्लिजरा गामिनि थागिबि रायजो राजाफोरा गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरानि बासबारि ओनसोलनि 2 नं फाग्लिजरा गामियाव टार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएलनि गायसननो थाखाय आदानि कम्पानिया 3600 बिघा हा लानो नागिरनायनि सायाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ मा राहा लागोन समासो फोरमायसिगोन। आदानि कम्पानि बानायनो थाखाय जों ओंखारबाय बिसोरखौ जों लेंहरबाय थाबाबो जोंखौ आन्दायनाबो थाङा। जोंनि जायगायाव एमएलएआबो जोंखौ माबा खालामहैया सोंहैयाबो बुंहैयाबो जोंखौ नाया। ओमफ्राय जों हगाराखै आदानि हाखौ जों हगारा जों बुंबाय थाया। दा जोंहा फिसा फिसौ लानानै आबै आबौआनो 100 बोसोर गाहाम रायजो जालांबायबा होमबा जोंनि आयंमोना बेसे गोबाव रायजो जाखो बेयाव बेसे गोबाव रायजो जाखो होमबा जोंबो ना जोंनि आयं आबौ आबैनि रायजो जानायाव जोंबो बे जिउखौ गारनो सानो ना जोंनि थैनांगौ नामा बिसोरो जोंखौ थैजानो लुबैदों नामा? जोंथ' फिसा फिसौ लानानै रायजो जानो लुबैयोना जोंहाबोथ' मोनसे आसा दंना गैया? आसा दं जों आबै आबौनि सायाव जोंनि सेहेराखौ जोंनि देहाखौ बे बिमा बैसोमुथियाव जोङो हगारनो सानो गारनो सानो जों बिमा बैसोमुथियाव। होमबा जोंनि मोदै गनायखौ जों मानो नुवाखै जोंखौ मानो सिनायनो रोङाखै बिसोरलाय? जोंनि बर'नि थैनांगौ नामा? जोंबो नागारा जों जेसेबांखि जोंखौ मोदै हगारदों जोंबो बे आदानि कम्पानिखौ जों गायहोआबो जों होआबो दाबायदियाव गायोबा जों फुगोन जों ओंखाम बायदि लोंनानै दं ओंखाम बायदि सिफ्ला लोंनानै दं। जोंनि फिसाफोरखौ जों साजायनानै स्कुलाव दोनहरनो हाया दिनैबो है गाबोनबो है सानै साथामजों पुलिस लायानो जोंखौ खमायबाय थायो बिराद असान्थि खालामो जानो लोंनो जोंहा जेबो सान्थि गैला। जों उन्दुनो हाला जों जानोबो हाला जोंहा जेबो सान्थि गैला। होमबा जोङो बे बिमा बैसोमुथिनि सायाव थानानै जोंनि जिउखौ जोंनि हारा मुरा जोंनि जिउ सोलेरखौ जोंबो बायनो फुस्लायलांनो लुबैयो। आबै आबौजों जोंनि आयंमोनजों जों थांनो लुबैयो। होमबा जों मानो सिनायदिया बर'नि थै होननानै जों मानो सिनायदिया? गोजोन सुक्ति आरो सुइजारलेण्ड गोजोन सान्थि होननानै बुंदोंमोन। गैया गोजोन सान्थि होफैयाखै जोंनो जेबो सान्थि होफैयाखै जोंनो जेबो होआ बिसोरो जोंनो सान्थि गैया। जोंखौ दिनै असान्थिसो खालामफैदों बिसोरो मा सान्थि खालामफैदों बिसोरो जेबोथ' सान्थि खालामफैयाखैना जेबो गैया जेबो सान्थि गैया। नोंथांमोनहा सिएम प्रमद बर'खौ फैजानो लुगैयो नामा बेवहाय? फैजोंना जों फैजानो लुबैयो फैथों बे दानो जोंनि आइ आफा गोनाङाव फैथों जोंनि
파블릭 गोनाङाव फैदों बियो फै जोंनि पाब्लिक गोनाङाव जोंनि मेगन मोदैखौ मानो गहोनो लुबैदों जोंनि मोखाङावनो फैनानै होनफैदों बिथाङा जोंनि मोखाङाव फैनानै जोंनि मेगन मोदै गनाया जोंनि पाब्लिकनि मेगन मोदै गनाया जोंनि मोखाङाव फैनानै होनफै होमबासो जों जिरायगोन जों मेङा जेसेबांखिनि बे आदानि कम्पानिखौ जोंनिफ्राय लाङा एथबांखिनि जों जिराया थै होगोन जों थै जिउ गारगोन थै होगोन होमबाबो जों नागारा जों नुयैयाव खोमसियाव जुदि थायोबा जोङो फुगोन जों गारा बेखौ जों फुगोन नांगौबा जोङो थै होगोन होननानै जोंनि जिउखौ दान होबाय जोङो जों बिमा माहारि जोंनि मोदै गनाया बेनाव नाङाबा फाबाबो गनाय नङा दै फाबाबो गनाय नङा जोंनि मेगन मोदै गनाया गोजौआव मुजियो जोंनि मोदै गनाया मालाबाबो नागारनाय नङा जों बर' बिमासो जों बर' बिमा नै बिखाब होनना बुंनो हायो जों बर' बिमा मिथिबाय जोंनि मेगनाव मालाबाबो मेगन मोदै दाखोखै जोंनाव बयबो सापर्ट दं उत्तम हाज'वारि एमएलए बनेन मुसाहारि बिसोरनो नील कमल साब्रै साइन होग्रा साब्रै बिसोर साब्रै बे आखाया मोनसेल' खमलानाय बुंगोन नामा हा बे मोननैजों बुंगोन नामा बिसोर बुंगोन नामा नाय ओरैबा बुङा नाय ओरैबा बुङा नाय ओरै खबाजों बुङो मिथिबाय